नैबे हाबाफारिया जे बियो बर' माहारिखौ लानानै आसामनि गासैबो हारि माहारिफ्रा बे दमासि बोथोरखौ मानियो आरो बेखौ असमियाव जेरैबायदि भगालि बिहु जों बर'आ दमासि होनो माने दैज्लांनि समाव सान्दुं अखा मावसोमनानै गोबां खस्थ'नि गेजेरजों मावनानै बेखौ मावनायनि फिथाइखौ बाख्रियाव दोनफैनानै रंजानाय बे बोथोर जानाय लोंनायनि बे बोथोर आरो बानजायनाया बाहाय जोंहा बै मनरन्जन ब्रह्म बेयो समाजनि गोबां खामानि मावदों दा बियो सिन्था खालामदों जे दमासि बोथोरखौ जों आलादा आलादा जायाबालानो मोनसे जायगायाव जयै अननाय आरो मोजां मोननाय गोजोन आरो खौसेथिखौ नोजोर होनानै जों बेखौ खुंनि होननानै बे खुंनाय जादों। ओनसोलनि थागिबि हिसाबै बिथांखौ मा खावलायहरनो लुबैयो? खोनाया ओनसोलनि थागिबि हिसाबै बिथांखौ माबाफोर खावलायथिबावो नामा? जोङो सिन्था खालामदों जाय मानसिया समाजनि सुबुं माहारिनि गाहाम खामानि मावदों बिथांखौ जों फैगौ समाव 2025नि बिटिसि इलेक्सनाव जोङो बिथांखौ बिजाथि हिसाबै सायख'नो लुबैदों आरो बिथांखौ देरहाहोनानै खामानि मावनो सुजुग होनो जोङो गोसो जादों आरो बेनि थाखायनो साखाफारा जागासिनो दङ। गिबियावनो आङो मिडिया नायगिरिफोरनिसिम खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरग्रोबाय मागो दमासिनि। दा दिनै नैबे जोंनि सेरफांगुरि ओनसोलखौ लानानै जोंनि मानगोनां ससियेल वार्कार आरो मुंदांखा फालांगिरि बिथां मनरन्जन ब्रह्मनि जे एरेन्जमेन्ट खालामनायाव दिनै बेहाय गावनि जे टाउ मिल कम्पानियाव गाजा गोमजायै मागो दमासिखौ फालिनाय जादों आरो बेयाव फालिनायाव जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिफोरखौ जयैनो खौसेथिनि गेजेरजों बेवहाय दिनै मागो दमासिखौ जोंनि बर'नि ट्रेडिशनेल फुड आइटेमफोरखौ लानानै बेवहाय दिनै जयैनो रंजानाय फोरबो फालिनाय जादों। दिनै बेवहाय बाहागो लानाया दिनै कच राजबंसि बिथांमोन हारिनि बिथांमोन दङ आरो बेवहाय नेपालि सम्प्रदायनि बिथांमोन दङ आरो सावतालि आरो बेसिकेलि बेहाय मेजर भाबै बाहागो लादों जोंनिनो बर'नि रायजो राजाफ्रा आरो मेक्सिमाम आइटेमखौ जोंनिनो बर'निनो फुड आइटेमखौ बेहाय बानायनाय जादों आरो बेवहाय गासै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय बाहागो लानानै गाजा गोमजायै रंजानाय फोरबोखौ फालिनाय जादों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।